खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि 27 जानुवारि 2025 मायथाइयाव जानाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनाय बे सान फालिनायाव एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिनि आफादगिरि बिथां मनोज कुमार ब्रह्मनि जे बाहागो लानायानो खाल जाबाय नामा बिथांनिया जायनि थाखाय हाग्रामा महिलारिया बिथांनिसिम थोंजों बोख्लायनायनि थामहिनबा बिथांखौ आफादगिरिनिफ्राय बोख्लायनायनि थाखाय लाइजाम दैथायहरदों बिथां हाग्रामा महिलारिया नाथाय हाग्रामा महिलारिया हरनाय जे लाइजाम बे लाइजामाव बिथाङा फेलें जादों कंट्रोल खालामनो नाजानायाव बिथां हाग्रामा महिलारिया गादलिनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिनि आफादगिरि बै आफादगिरि बिथां मनोज कुमार ब्रह्मआ गोख्रों फिनजाथाय होदों हाग्रामा महिलारि दैथायहरनाय लाइजामखौ बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बिथाङा मोनथिया नामा जे बे समाव एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिखौ मानि थाखाय दानाय जादों बिथांजों आरो जोंजों थामहिनबा BPF आरो एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिजों जेबो सोमोन्दो गैया होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां मनोज कुमार ब्रह्म बिथाङा बिहा जोंनि एक्स-BLT वेलफेयार कमिटिजों BPF पलिटिकल पार्टिजों जोंहा नांजाबथाबनाय मोनसे सोमोन्दो जोंहा गैया बिथाङा मोनथिनाया गोनांथि जे बेखौ दानायनि गुबै थांखियानो जादों मा जे BTAD थामहिनबा BTCनि जे गोबां दफा थामहिनबा गोबां दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय नारसिननायनि थाखायसो बे एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिखौ दानाय जादोंमोन आरो बेनि अनगायैबो बे समाव एक्स-BLT फोरनि गोबां रिहेबिलिटेशन मोननो थानायफोरखौ बे मोननो थानायखौ मोनफुंनायनि थाखाय दाबि खालामनो थाखायसो बे समाव दानाय जादोंमोन होननानै रोखा फोरमायथि होदों बिथां मनोज कुमार ब्रह्मआ BLT आरो आसाम सरकार भारत सरकार 2003 नि 10 फेब्रुवारियाव BTAD मोनसे एकर्ड खालायदों बे एकर्ड खालायनायनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बा आद्रा थालाङोब्ला बेखौ प्रेसार होनायनि थाखाय जोङो एक्स-BLT वेलफेयार ससाइटि हिसाबै जों मोनसे जोंखौनो एक्सट्रा बडि हिसाबै जों कमिटि बानायनानै लानो गोनां जादों बिथाङा बुंथिदों जे बिथाङा जे BPF राजखान्थि हान्जानि रिटेन पेजजों जे आंखौ बोख्लायनायनि जे नटिस हरदों बे नटिस हरनाया जेबो ओंथि गैया होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां मनोज कुमार ब्रह्मआ बिथांनो सोर अधिकार होखो जे बे समाव एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिखौ आफादगिरिखौ बोख्लायनो थाखाय सोर बिथांनो गोहो होखो आरो बिथाङा मा गोहोजों माबे जाहोनाव आरो सोरनि गोहोजों बिथाङा बेफोरबायदि नटिस हरनो हाखो होननानै गोख्रों फिनजाथाय होदों एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिनि आफादगिरि मनोज कुमार ब्रह्म बिथाङा जों इन्डिपेन्डेन्ट बडि आरो बिथाङाबो इन्डिपेन्डेन्ट बडि बेखायनो बिथाङा जोंखौ सिफायनो हानाय अधिकार गैया आरो बिथाङा फिननाय होदों जे एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिखौ सेफायनो हानाय बिथाङा सोर गोख्रों सोंथि खालामदों बिथां मनोज कुमार ब्रह्म बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारिनि जे कंट्रोल खालामनो नागिरनाय थामहिनबा एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिखौ जे कंट्रोल खालामनो नागिरनाय बे नागिरनाया फेलें जादों बे समाव हाग्रामा महिलारिखौ गोख्रों फिननाय होदों जे बे समाव बिथांनो सोर गोहो होखो आरो माबे जाहोनाव आरो मानि थाखाय बिथाङा बेफोरबायदि लाइजाम दैथायहरनो हाखौ BPF आरो एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिजों जेबो सोमोन्दो गैया होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां मनोज कुमार ब्रह्म बिथाङा आरोबाव बिथाङा बुंथिबावदों जे बिथांनो एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिखौ सेफायनो हानाय गोहोखौ बिथांनो सोर होखो होननानै गोख्रों सोंथि खालामदों मनोज कुमार ब्रह्मआ जे एक्स-BLT कोऑपरेटिव ससाइटिखौ सेफायनो हानाय गोहो बे गोहोखौ हाग्रामा महिलारिनो सोर होखो होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां मनोज कुमार ब्रह्मआ जोंनि बाय ल' बायदि थामहिनबा
आफादनि नेमखान्थि बायदि जों थांगोन आरो बिथांनि दैथायहरनाय जे लाइजाम बे लाइजामखौ एग्जिकिउटिभ बडिया थामहिनबा बे समाव Ex-Blt Co-Operative ससाइटिया गुरुत्व होआखै आरो बिथांनि जे हरनाय बा दैथायहरनाय लाइजामाव दे सावरायनांगौ दं आयदा बेफोरबायदि गैया होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां मनज कुमार ब्रह्मआ। नोंथांमोना मिथिगौ जे बिथां मनज कुमार ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि 27 जानुवारि 2025 इं मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ कासिकत्रा जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदोंमोन आरो बे हाबाफारियावनो मनज कुमार ब्रह्म बिथांखौ हांख्रायनाय जादोंमोन थामहिनबा बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बे बाहागो लानायखौ हाग्रामा महिलारिया नुदोंमोन आरो बे नुनानैनो बिथाङा बेफोरबायदि नटिस दैथायहरदों नामा बे मोनसे गिदिर सोंथि मानोना बे समाव हरखाबै 27 जानुवारियावनो जे बिथां हाग्रामा महिलारिया मनज कुमार ब्रह्मनो थामहिनबा Ex-Blt Co-Operative ससाइटिनि आफादगिरि बिथां मनज कुमार ब्रह्मनो लाइजाम दैथायहरदों जे बिथांखौ बोख्लायनाय आरो Ex-Blt Co-Operative ससाइटिखौ बे समाव सेफायनायनि नटिस दैथायहरदोंमोन आरो बे दैथायहरनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथाङा सोर आरो बिथांनो सोर गोहो होखो आरो बिथाङा माबे जाहोनाव बे Ex-Blt Co-Operative ससाइटिखौ बिथाङा सेफायनो थाखाय लाइजाम मा जाहोनाव माबे सोरनि अधिकाराव बिथाङा हरनो हाखो होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां मनज कुमार ब्रह्मआ। थोंजोङैनो बिथां हाग्रामा महिलारिया कन्ट्रल खालामनो नायगिरनाय जे बिथाङा फेलें जादों गादलिनदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो बिथां मनज कुमार ब्रह्मआ बुंथिदों जे Ex-Blt Co-Operative ससाइटिजों BPF राजखान्थि हान्जाजों जेबो सोमोन्दो गैया होननानै रोखा फोरमायथि होदों बिथां Ex-Blt Co-Operative ससाइटिनि आफादगिरि मनज कुमार ब्रह्म थामहिनबा जायला बिथाङा दाखालि थांनाय 27 तारिखआवहाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा आं जे सासे Ex-Blt वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि आफादगिरि बे आफादगिरि बिबानखौ बिथाङा बबे असिलायै बा बबे नोजोरजों बिथाङा आंनि बिबानखौ माने होख्लायनाय बा डिसमिस खालायनाय मोनसे नटिफिकेसन मोनदों बे नटिफिकेसननि सायावनो आङो गुवारै बा गेबेङै खेंफोरथि होनो थाखाय आङो दिनै नोंथांमोनखौ आंनि दरखं मोखाङाव खावलायनानै लाबोनाय जादों। Ex-Blt वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटि होननानै बुङोब्ला जों बयबो बुजिनो हायो बे मिथिनो हायो Ex-Blt वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिया मानो बानायदों बा मानो बानायनो गोनां जादों बेनि गुबै ओंथिखौ आङो फंनैसोब्लाबो बुंथारनांगोन। कारना जाहैबाय BLD आरो आसाम सरकार भारत सरकार 2003नि 10 फेब्रुवारियाव BTD मोनसे एकर्ड खालायदों बे एकर्ड खालायनायनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बा आद्रा थालाङोब्ला बेखौ प्रेसार होनायनि थाखाय जोङो Ex-Blt वेलफेयार ससाइटि हिसाबै जों मोनसे जोंखौनो एक्सट्रा बडि हिसाबै जों कमिटि बानायनानै लानो गोनां जादों। खारना बेनो दफाफ्रा 100% मावफुंजानांगौ प्लास बेनिफ्राय जोंनि Ex-Blt वेलफेयार बिथांमोननि जानाखि रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसनाबो जोंजों गेबेङैनो मावफुंजानांगौ। बेनि थाखायनो जों गोजायै Ex-Blt हिसाबै मोनसे क'अपारेटिभ ससाइटि रेजिस्टार्ड जों मोनसे कमिटि जों बानायनानै लानो जों हादों। बेनि थाखायनो आङो बयखौबो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो गेबेङै फोरमायनो सानदों जे बिथाङा बबे खारनाव मा खारनाव बबे पावारजों बा बबे सिस्टेमजों आंनि कमिटिनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा सिफायदों बा सिफायनायनि नटिस हरदों बेखौ जों बुजिनो मोनाखै। बेखायनो बेनि सायाव जों गेबेङै
जोंनि Ex-Blt वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि एग्जिकिउटिभ बडिया रायलायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौनो स्पष्ट'करन होनाय जायोदि जोंनि Ex-Blt वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिया गभर्नमेन्ट रेजिस्टार्ड मोनसे आफाद बेवहाय बायल' दङ बे बायल' मथेसो जोङो बा सिस्टेम मथेसो जोङो थांगोन बा मावलांगोन हाबाफारिखौ मावलांगोन एसे दासिम आङो आफादगिरि जानानै 6-7 मासल' आं रानिं जादों बेवहाय जोंनि क'अपारेटिभ ससाइटिनि जानाखि हाबाफारि लानाय दं बेखौ गेबेङै जों दाबो मावफुंजोबनो हायाखै आरो दाबो जोंनि वार्कफोरखौनो मोजां रोखोमै एवारनेस जों खालामजोबनो हायाखै बेनो आंहा बुंनांगौआ बेनो माने जोंनि गासै Ex-Blt आरो जोंनि बर'नि गासै बुद्धिजिबि रायजो राजा बिथांमोनखौ आंनिफ्राय गेबेङै खावलायनाय बिथांनि जायनाखि नटिफिकेसन होनाय बे नटिफिकेसना एक्सेप्ट जाथाव नङा बियो बेआइनि आरो बिहा जोंनि Ex-Blt वेलफेयार कमिटिजों BPF पलिटिकेल पार्टिजों जोंहा नांजाबथाबनाय मोनसे सोमोन्दो जोंहा गैया जों इन्डिपेन्डेन्ट बडि आरो बिथाङाबो इन्डिपेन्डेन्ट बडि बेखायनो बिथाङा जोंखौ सिफायनो हानाय अधिकार गैया ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन डेनमार्क इटाली साउथ करिया जापान एस्टनिया नेपाल भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन